खावलायनो साननाया माने गुदिनिफ्रायनो बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अक्ट'बर मासावहाय NIA केस फैदोंमोन बाजैनि ओमफ्राय बेखौ मिथिनायनि उननिफ्रायनो माने जोंनिफ्राय गोजान जानानै दङ दिनैसिम जों लोगो मोनाखैखौनो बुंजायो डिसेम्बराव क्रिसमासनि समाव बिसोरो फैदोंमोन गंसे स्कुल दङ नालाय गावसोर खुलिनायनि बे स्कुलावहाय बियो फैदोंमोन फैनाय समावहाय माने सरकारनि मानसिफोरा फैनानै खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैसिम लोगो हमफैदों लोगो हमफैनानै बिसोरो माखासे खोथा रायलायदोंमोन खिन्थु खोथाया मिलायैनि जाहोनाव आरो बिसोरो बेनिफ्राय जोंनिफ्राय माने गुबुन जायगायाव थांफिनदों आरो दा बे थांफिननायनिफ्रायनो जों दिनैसिम जेबो खौरां मोनाखै आरो ओमफ्राय कन्टेक्टबो गैया बिसोरनियाव मबाइल गैया हिसाबै दाने बिसोर थांखांनायनि उनाव आरोबाव सरकारनिफ्राय फैनानै माखासे मानसिफोरा माने जोंनियाव खबर लाफैबाय थादोंमोन खबर लाफैनायलाय माने जोंहा जेबो बिसोरनिफ्राय खबर मोनै हिसाबैहाय जों बुंबाय जों मिथिया बे समाव बिसोरो बुंदोंमोन माने अपारेशन जासिगोन माबा मोनसे जानो हासिगौ मानसिखौ थाब नांगौमोन होननानै बुंफैबाय थादोंमोन दा बुंफैनायलाय माने जोंबो सेस्था खालामदोंमोन मानसिफोरखौहायो जेनेबा खबर लाबायदोंमोन गुबुनफोरनियावहाय ओमफ्राय जेबो खौरां मोनैखाय जों दासिम दङ आरो ओमफ्राय बे समाव बिसोरो बुंदोंमोन जेनेबा फैनानै बुंफैनायाव अपारेशन जासिगोन जों थैनायखौ लुबैयाखै नोंसोर न'खरनि मानसियाबो थैनायखौ लुबैयो नामा जोंनियाव सोंदोंमोन आरो ओमफ्राय जों होनदों जोंबो सेस्था खालामगासिनो दङ मानसिफोरखौ जेनेबा बबेयाव लोगो मोनगोन जोंबो खबर लादों ओमफ्राय बे समाव बुंदोंमोन नालाय बिसोरो माने न'खरा खस्थ' मोनसिगोन होननानै बे समाव आं बुंदोंमोन माने जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर बाजैखौ नांगौ आदाखौ नांगौ सानैखौ नागिर खिन्थु न'खरनि सायाव बेबायदि खालामनो मोना होननानै जों सिगाङावनो बुंदोंमोन ओमफ्राय जेब्ला लानानै थांदोंमोन लानानै थांखांनाय उनावहायबो माने आं गोबां खोथा बुंदोंमोन ओमफ्राय मैखोमा सिनायो आदा मैखोमखौ बेयो कल कनफारेन्स खालामनानै आंखौ हेमन्त सारजों ओमफ्राय सार प्रमदजों रायलायहोदों रायलायनाय समाव माने फंनैसोल' खोथा बुंदों बिसोरबो नोंनि दादाया बबेयाव दङ ओमफ्राय आं बुंबाय आं मिथिया ओमफ्राय सोंदों आरो माब्लानिफ्राय गैया होननानै ओमफ्राय आं बुंदों डिसेम्बराव फैदोंमोन डिसेम्बराव फैनायनिफ्रायनो दिनैसिम लोगो मोनफिनाखै ओमफ्राय बिसोरो बुंदों नोंसिनि दादाखौ बाजैखौ लिंबो लोगो मोनोब्ला जों रायज्लायगोन बिसिनि जेसेबां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों कर्टआव जेसेबां खामानि दङ बेखौ जों मावगोन जास्ट नोंसोर माबा बुंहरदों आरो जेनेबा लिंनानै लाबो जोंखौ रायलायगोननो होननानैहाय बिसोरो बुंदों ओमफ्राय दा बिदि बुंनायलाय माने जोंबो सेस्था खालामदों थेवबो जों दिनैसिम लोगो मोनाखै ओमफ्राय आइमोनखौ लानानै थांबाय दिनै हगारगोन गाबोन हगारगोन बुंबाय थादोंमोन ओमफ्राय दिनैसिम आइखौ हगारदों ओमफ्राय आदा सासे दङ बेखौ हगाराखै आरो दासिमबो दा जोंनि लुबैनाया बेनो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिर अपारेशन खालामनो होनदों अपारेशन खालाम जोंनिफ्राय जेबो अबजेक्सन गैया आरो माने जायखौ नांगौ बिसोरखौ नागिरनानै लाबो जेलाव सोनो गोसो सो मा साजा होनो गोसो हो खिन्थु जों थैनायखौ लुबैयाखै आरो जोंबो थैनायखौ लुबैयाखै जों बे खोथाखौ सिगाङावनो बुंदोंमोन ओमफ्राय बिसोरो माने जों नागिरगासिनो दं होनदोंमोन ओमफ्राय आरो बुंबावदों बिसोरखौ नागिरनो साननैबो सम नाङा होननानै बुंफैदोंमोन दा मास मोनसे 1.5 मासानो जाबाय नै दासिमबो मानो नागिरनानै लाबोनो हादिया सरकाराथ' बेखौ दायथ' लानो हायो न'खरनि सोरबा दाय गैयै मानसिखौहाय लांनानै दोनहैनानै बेबायदि खालामनाया मोजां जायाखै आरो जों बेखौ लुबैदों नोंथांमोना सानो नामा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव माखासे जिथुनाखि केसफ्रा उइद्र' जानांगौमोन खिन्थु जायाखै बिनि थाखायनो बिथांमोना थांफिननांदों सानो नामा बेयो सैथोखा माने बिसोरो बुंदोंबो माने बिटिआर मुङानो बेसेबांबा गोजौखा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो जेनेबा जेसेबांनाखि बिसोरनि हान्जा जेलाव थाबथानानै दङ बिसोरखौ बिसोरो उइद्र' खालामजानायखौ लुबैदोंमोन ओमफ्राय नै डिसेम्बरावहाय जेब्ला बिसोरो फैदोंमोन बे समावहाय बे केसनि सोमोन्दैबो बुंदोंमोन आंजोंबो फंनैसो रायलायलांदों
माने नोंसोरखौ गावसोरजों सरकाराव थाफाजानो लुबैदों बेबायदि खोथा बुंफैदों आंनि सिगाङाव दा नोंसोर मा सानो आं बे खोथाखौ बुंदोंमोन बाजैनि सिगाङाव बाजैया बुंदों जोंथ' थानो हायो खिन्थु जों फैनायनि सिगाङावहाय जोंनि केसफोरा जेसेबांनाखि थाबथानानै दङ बिसोर गासिबो उइथड्र जानांगौ बिनि उनावसो जोंबो फैगोन बेबायदि उनाव मावगोन होनना बुंनायावनो गासिबो खामानिफ्रा थालांजोबदों नैबे खोथाखौ बुंदों आरो बाजैया दा जोंबो लुबैयो जेनेबा उइथड्र जानायखौ जेनेबा सोरबा बायदिया बेबायदि खस्थ' मोननांनायनि गेजेरजोंनो सुइसाइडबो जानानै थैनानै थांनाय खौरांखौ जों मोनदों दा बेखायनो माने बेफोर समयसाफोरा माने थानो नाङा आरो समयसाया माने गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय जोंनि बेसिम फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय समयसायाथ' मोनसे दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन बे समयसाया जाहैबाय थांनाय जानुवारि मासनि 14 थारिख फुंनि 9टा 9 बाजिसो टाइमाव समायाव आमगुरि थानानिफ्राय असिया फैनानै नैबे जोंनि आदा मार्टिननि न'खराव बिमा आरो आदा मार्टिननि फंबाय बिसोर सानैखौबो एसपि सारा स्टेटमेन्ट लानो लिंहरदों होननानै लांदोंमोन ओमफ्राय दा बै समनिफ्रायनो दासिमबो स्टेटमेन्ट लानो लांनायनिफ्रायनो दासिमबो बिसोरखौ हगार हरनाय जायाखै दा जोंबो गोबाव सम जाबाय बै 14 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिमाव 40 दिनानो जानानै थांबाय नै दासिमबो हगाराखै जों नेनानै दङमोन आरो माने माब्ला गगोन साननानै गावसोरबो हगारगोन होननानै गसिगोन बेफोरबायदि खोथाबो जोंनो होबाय थादोंमोन दा दिनैसिमबो गयैलाय जोङो दिनैहाय नैबेखौ जोङो ससियेल मिडियायाव फोसावबाय जाहाथे बेहोजों दोनहैजानाय एसपि कास्टडि काजलगाव गेस्ट हाउसाव दोनदों बिखौ ओमफ्राय बेखायनो बिसोरो जेन थाबैनो गुबैयो जों बेखौ न'खरनिफ्राय खावलायदों आरो ओरैनो मा जाहोनाव बिथांमोनखौ लांनानै दोनहैनाय जादोंमोन जाहोनाथ' बेनो बिसोरथ' मार्टिन आरो बैसागि होनाय आरो बिसोरो सिगां NDFB फेक्सननि खासोमोन ओमफ्राय दा बिसोरो बैसागि होननाया मोनसे अर्डार फैदोंमोन आरो बेहा रन्जन दैमारि सारजों जेलाव थांफिननांगौ होननायनि मोनसे अर्डार फैदोंमोन ओमफ्राय दा बे अर्डार फैनाय लोगो लोगोनो बिसोरो दिनैसिमबो न'खराव जेबो सोमोन्दो गैया बिसोरो न'निफ्राय एरायनानै दङ बबेयाव एरायदों बबे हाग्रायाव दं बबेयाव मा खालामदों बेखौ जों जेबो खबर गैया जों मिथिया माने जों मिथिनाय बायदिबा जों बेयावनिनोखा आंबो जेनेबा आं काजिन माबा जायो फंबाय जायो मार्टिननि दा जोंनि मोनथिनायावथ' जोंनि नुनायावथ' बियो न'खरजों सिगांनिफ्रायनो सेपारेटखासो जानो हागौ बियो थैनि सोमोन्दो दङ थैनि सोमोन्दो न'खरजों दङ नाथाय गुबुन जेबो सोमोन्दो गैया आरो दा बेखायनो बेबायदि सोमोन्दो गैयि मानसिखौ बेबायदि जेनेबा दोनहैनानै जेबो मोजां रिजाल्टबो फैखानाय नङा बेखायनो जों खावलायदों न'खरनिफ्राय जानाखि जाय बेक्तिखौ दासिमबो हगाराखै बे बेक्तिखौ थाबैनो हगारनायखौ जोङो सरकारनिसिम आर'ज गाबदों आरो दा साबेसे दङ दा सानैमोन आरो बिसोरो ओमफ्राय दा सासेया 20 दिनसो 19-20 दिन जाबायमोन 20 दिनसोनि उनाव बेहाबो मोनसे जाथाय जादों आरो बे जाथाया जाहैबाय बियो मोनसे थैनायसिम अबस्थायाव थांबायमोन आरो बिनि बिमाया मार्टिननि बिमाया प्रेसारजों सेन्सलेस जादों गोग्लैदों आरो बिनि उनावहाय हाखु दाखु जेनेबा हस्पिटाल लवार आसामाव हस्पिटालावहाय लांनानै बिनि देहाया मोजाङाव फैफिनदों जुदिबा बियो माबा मोनसे जानांगौमोनबा जुदिबा थैयोमोनबा दा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन सरकारा बेखौ लागौमोन नामा दा बेखायनो जेनेबा जोंनिफ्राय न'खरनिफ्राय खावलायनाय आरो बेखौनो बुंहरबावबाय जानाखि दा सासे दंबावो बेबो एसे प्रब्लेम दंखायो सिगांनिफ्रायनो रिपर्टफोरबो दङ जों नांगौबा देखायनो हाजोबगोन ओमफ्राय दा खर'आबो एसे गाज्रि जानाय बायदि जों एसे आन्दाज मोनबाय आरो माने फनफ्राव बिराद बुङो दाख्लैबो गंसे फन देख्रुबखांबाय बियो ओमफ्राय जोंबो न'खरनिफ्राय एसे हाखु दाखु गोख्रैनो फन गंसे बायना हैफिननाय जादों आरो बियो बुंहरबाय थायो आरो आं थाला थैसिगोन सुइसाइड जाना आं थैसिगोन नैबे खोथाखौ बुंहरबाय थायो आरो बेखायनो बेफोरबायदि एथ'ग्राब इसेबां मेन्टेलि टर्चार खालामालासे जाहाथे सरकारा एसे बेब'स्था खालामनानै
न'खरनि दुसि दाय गैयि मानसिखौ बेबायदि हारा हास्ति खालामालासे मोजाङै मोजां हगारफिनोब्ला जों जोबोर मोजां मोनगोन आरो बेखौनो